नैथि मथिनि दुरोदा पासपर्टनिफ्राय 26%। नोङो सेंग्रानि लुबैनायफोरनिफ्राय खारदो, नाथाय धोरोम फोथायनाय, अननाय आरो गोजोननायखौ गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो। आनथाय नोङो उदायै आरो साननो रोङै नांज्लायनायफोरनिफ्राय एरखेदो, मानोना नोङो मिथिगौ बेफोरो नांज्लायनायफोरखौ उजिहोयो होननानै। फोरबोनि लेङा नांज्लायनो नांलिया, बयनिबो सायाव गुरै फोरोंनो गोरों, सैजोग्रा, जेंना बोस्रांग्राफोरखौ रैसुमैयै बुंहोग्रा जानो नांगौ। इसोरआ बिसोरनो सैथोखौ मिथिहोनानै गोसो सोलायनो खाबु होनाय बादि, आरो बिसोरो खुद मोनफिननानै सैताननि दौलेंफोरनिफ्राय गनाय बादि, मानोना बिसोरो बिसोरनि इच्छा बादि खालामनो थाखाय बिजों हमजाबाय। हामबायसै।